Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। थांनाय समफोराव सोरबा राजखान्थिगिरि एबा राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरनि गारियाव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनाय नुनो एबा खोनानो मोनबोदों। नाथाय बे बाराव बर'नि सासे धोरोमारि दैदेनगिरिनि गारियाव अन्थाइ खुबैनाय जाथाया सोराङाव फैदों। मैया दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा मरिगाव जिल्लानिफ्राय फैनाय समाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बिथांनि गारियाव अन्थाइ खुबैनानै गारिनि ग्लासखौ सिफायदों होनना गणेश दैमारी बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। गुबुन फारसेथिं गाबोन 1 जानुवारि खालि चिरां जिल्ला सामथाइबारिनि 31 नं राजा लामा साखाथि साम्पा दालां सेराव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ बेखेवनाय जागोन। बे गोदानै बेखेवनो लानाय फेमिलि रिजर्टखौ बेखेवनायनि सिगां बेनार आरो एमब्लेमनि सायाव सावरायनाय नुनो मोन्दों। बे रिजर्टनि बेनाराव बाथौनि एमब्लेम एबा लग' बाहायनाय जादों। बाथौनि लग' बाहायनायखौ साननैनि गेजेरावनो बोखारनो थाखाय खावलायो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा। BTCनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासनि गोख्रों राहा। ट्रेक्टर मुलाम्फागिरिफोरनिफ्राय ट्रेक्टर होनायनि मुङाव रां घुस लानायनि दायाव क'क्राझार पुलिसा सानै मावफुंआरि इन्जिनियारखौ थांनाय हराव हमो। थांनाय हराव गावसोरनि थाग्रा क्वार्टारनिफ्राय बिसोर सानैखौबो क'क्राझार पुलिसा हमो। बिसोर सानैबो क'क्राझार आबाद खोन्दोनि मावफुंआरि इन्जिनियार मावख'आव आयेन बेरेखायै मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रां लानाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। हमजानाय सानैखौ जुनियर इन्जिनियार नीलकान्त कलिता आरो सिनियर एसिस्टेन्ट सुदीप देब होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे रां घुस लानाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव BTCनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा बे जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होनायनि उनाव पुलिसा नायबिजिरनायखौ खालामो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि महाराजपुरनि थागिबि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि आंगो बिसि रिनुबाला ब्रह्मआ गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन। रिनुबाला ब्रह्म बिथाङा थांनाय हरनि 11 रिंगायाव गसाइगावनि नारेन्द्र नारायण बसुमतारी गोसोखां देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानायाव बर'नि गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिर जोहोलाव रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन? बियो आंनिल' सोंथि नङा, दुलाराय बर' रायजोनि सोंथि। 2021 मायथाइया जोबनो गेजेराव माखासे घन्टाल'सै। मख'नो गोनांदि थांनाय 9 डिसेम्बर खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिनि सायाव बिजिरनो गोनांमोन। नाथाय गोजौ बिजिरसालिया बिजिरनाय खालारखौ फावसायो आरो 2022 मायथाइनि 17 जानुवारि खालि रन्जन दैमारिनि सायाव गोजौ बिजिरसालिया बिजिरनो हागौ होनना सुलुङाव फोरमायदों। बिर जोहोलाव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जानाय गासै बारग' NDPफोरा 2022 मायथाइयाव उदां जागोनखौ मिजिंथिबाय। बुंथिनो गोनांदि DR नाब्ला बिथांनि उदां जानायखौ लानानै सम सम ससियेल मिडियायाव गोबां सावरायनायखौ नुनो मोनो। थांनाय बुधबार खालिनि मोनायाव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय 1 नं अन्थाइ गोलाव गामिनि बेसर सिं ब्रह्मनि नखराव हरखाब अर खामनानै जि जोम फरायनाय लेखा, हानि पाट्टा लेखा, थाखा फैसा फोरमान बिलाइफोरा सेवहांगार जाजोबो। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै दुखुथिया नखराव BTR सरकारनिफ्राय क'क्राझार जिल्ला मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा नुजाथि हैनानै माइरं गुदुं, जि जोम आरो रां अनसुंथाइ होफैयो आरो BTR सरकारनिफ्राय खम समनि गेजेरावनो थानो थाखाय न' बां लुनानै होनाय जागोन होनना फोरमायो प्रतिभा ब्रह्म बिथाङा। 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय 3 बर'नि लिरगिरिफोरा सायख'जादों। खर' सायाव आरो हिमालय खन्थाइ बिजाबनि थाखाय डक्टर देबराम सियारिनो, दिखुरा सल'बाथा बिजाबनि थाखाय रत्नेश्वर नार्जारिनो, खुदिया थुनलाइयाव आरो जिउ गोनां सल' खन्थाइ बिजाबनि थाखाय गौतम दैमारिनो लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।